Hello friends, bore by Bodo Juvinfo official YouTube channel da finally Bodoland Super 50 Mission Entrance Exam date out and benifray admit download खालामदो and benifray नोंथांमोननि BTC नि गोदान साख्रि फैबावबाय so sports department आव बेनि सायाव अपडेट दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायखांबाय कमेन्ट्स खालाम बेनिफ्राय जायफ्रा नुवाखै नोंथांमोना नायफिननो हासिगोन and बेनिफ्राय so नोंथांमोनाहाय admit download खालामदो entrance exam date ओंखारबाय बेनो जाबाय Super 50 Mission आवहाय so बिदिब्ला जों थांनिफ्राय official website आव माबोरै admit download खालामनांगौ नोंथांमोना official website नि So दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोननि अफिशियेल वेबसाइटआ बेनो super50.bodoland.gov.in देन बेयाव फैनाय लोगो लोगो बेबादि इन्टारफेस मोनगोन देन बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव फैदो बेनिफ्राय नोंथांमोननि मेडिकेल नैबे अपसनाव खनसे क्लिक खालामना हो बेयाव क्लिक खालाम जायफ्रानोखि एग्जाम होनो गोनां स्टुडेन्ट्स दङ एन्ड बेनिफ्राय एसे स्क्रल डाउन खालामनानै स नोंथांमोना मा खालामनांगोन गाहायाव फै एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन लगिन ओके स बे लगिनआव नोंथांमोनाहाय क्लिक खालामनांगोन बे लगिनआव खालामबाय एन्ड बेनिफ्राय लगिनआव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि फन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड होनानै लगिन खालाम अब्लानो एडमिट नोंथांमोना रिलिज जागोन ओके आरो बे एन्ट्रेन्स एग्जामा माब्ला जागोननो बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जाम डेट ओंखारजोबखाबाय देन इम्पोर्टेन्ट डेट्सआव बेयाव खनसे क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय स एग्जाम डेट नोंथांमोननिया जाहैबाय स एन्ट्रेन्स एग्जामा अफलाइन जागोन एन्ड बेनिफ्राय एग्जाम डेटआ 13 मे ओके एन्ट्रेन्सआ 13 मेआव जागोन एन्ड बेनिफ्राय रिजाल्ट आउट जागोन 23 मेआवहाय एन्ड बेनिफ्राय इन्टारभिउ जागोन 30 मेआवहाय एन्ड बेनिफ्राय एडमिसना जागोन 30 जुनाव एन्ड क्लासआ नोंथांमोना स्टार्ट जागोन 3 जुलाइआव एबा 3 जुलाइआव ओके स बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बे जाबाय मेडिकेल लाइननि एन्ड बेनिफ्राय इन्जिनियारिं लाइनआ स नोंथांमोनाहाय मोनगोन स नोंथांमोना बे इन्जिनियाराव खनसे इन्जिनियारिंआव बेयाव खनसे क्लिक खालामदो एन्ड बेनिफ्राय इम्पोर्टेन्ट डेट्सआव क्लिक खालामबावदो स बेनिफ्राय फैनानै स नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जामिनेसना जागोन 21 मेआव ओके एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना क्लासआ जागोन बेनो जाबाय 3 जुलाइनिफ्राय सेम टु सेम स बे जाबाय बड'फा सुपर 50 मिशननि स नोंथांमोननि एन्ट्रेन्स एग्जामनि एडमिट डाउनलड प्रसेस स बेनिफ्राय BTCआव गोदान साख्रि दा नोंथांमोना bodoland.in ओके So Bodoland.in फैदो एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट नटिफिकेशन स्पर्ट्सनि बागै बेयाव नायनो हासिगोन डाउनलड खालामखानाय दङ स नोंथांमोना खालामखादो जायफ्रानोखि दंखायो स नोंथांमोना अफिशियेल नटिसखौ नायदो बे स बेखौ नायोबा 5000 भेकेन्सिस थाबैनो ओंखारसिगोन दा फैग्रोबायनो गासै 58 भेकेन्सि दा बेनो जाबाय स्पर्ट्सनि सायाव जायनोखि नोंथांमोना डिप्ल'मा दङ अब्ला हागोन सेलारि जोबोर मोजां बेनो जाबाय नोंथांमोननि पोस्टआ दङ SDSO दङ एन्ड बेनिफ्राय पोस्टआ फिजिकेल इन्सट्राक्टर दङ बेनिफ्राय कोच दङ ओके स गासै 58 पोस्टआ दङ स्किल पिया जोबोर मोजां एन्ड क्वालिफिकेसना नोंथांमोनाहाय डिग्री पास खालामनानै डिप्ल'मा थानांगोन फिजिकेल इडुकेसन नोंथांमोना इन इन्डिया मोनदों नङाबा 3 बा 4 इयार्स नोंथांमोना BPES बा BPED डिग्री खालामनाय जानांगोन अब्लासो हागोन नङाबा हानाय नङा ओके स बेनोमोन नोंथांमोननि क्राइटेरिया दा जोङो एज लिमिटखौ नायोबा बैसोआ मिनिमाम 21 इयार्स मेक्सिमाम 45 इयार्स फर ST एन्ड जुदि जेनेरेल बा 40 इयार्स आरो लोगोसे OBC बा 43 इयार्ससिम हागोन एन्ड बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानै अफलाइन खालामनांगोन गासिबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोना हरनांगोन लोगोसे सेल्फ एटेस्टेड होनांगोन एन्ड ट्रेजारि दानांगोन सालान दानांगन STआ 150 अनलि बेनिफ्राय जेनेरेला 300 आरो नोंथांमोनाहाय जुदि IPU दानोबा ट्रेजारियाव थांनाङा बेखायनो स IPU दानबानो जाबाय लास्ट डेट 31 मे एन्ड बेनिफ्राय बेखौ नायदो एन्ड बेनिफ्राय गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जाहाथे हरो रिजेक्ट जायैबायदि ओके एन्ड बेनिफ्राय सापर्टिं डकुमेन्ट्सआ नोंथांमोननि गासिबो क्लास 10 निफ्राय हरनांगोन एन्ड डिग्री फार्स्टसिम बेनिफ्राय 6 फट'कपिस हरनांगोन नोंथांमोना साइन क्रस खालामनांगोन फट'सआवहाय एन्ड बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कास्ट सार्टिफिकेट बेखौ हरनांगोन एन्ड बेनिफ्राय आधार कार्ड पेन कार्ड हरनांगोन लोगोसे BCDC सार्टिफिकेट हरनांगोन जुदि डमिसाइल गैयाबा दङबा डमिसाइलानो जागोन ओके एन्ड बेनिफ्राय अफिसियेल एड्रेसआ बेनो स बेयाव नोंथांमोना स्पिड पस्ट खालामबानो जाबाय स बेखायनो जाहाथे मोजां प्रपार नायो बेनिफ्राय सेल्फ इनभेलुआउट नोंथांमोना हरनांगोन 10 रुपिसनि नाथाय नोंथांमोना स्पिड पस्ट खालामबा बेस्ट आरो जुदि नर्मेल हरोबा टाइबानि पोस्टेल स्टाम्प नांगोन बाट बेखौ दा हर नोंथांमोनाहाय सेल्फआवहाय 10 रुपिसनि होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स नोंथांमोना जाहाथे बेखौ हरो स बेनोमोन नोंथांमोना नेक्स्टआव 5000 भेकेन्सिस फैगोन ग्रेड 3 ग्रेड 4 नर्मेल पोस्टआव गासैबो इलिजिबल जागोन 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पास लेभेलसिम दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट दा बेखौ नायोबा BTCनि 5000 भेकेन्सिया थाबैनो रिलिज जागोन ओके स बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट